हाबा गैला ओमफ्राय आंजों ओमफ्राय दैमारिया लिरदों नों खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्रायो दायो आं सफैनानै ड्रेस गानखांबाय रेडि जाबाय ओमफ्राय दसे ओरैनो थानाय समाव सानबाय आङो नि कमेन्ट्सफोरखौ दिनै रिप्लाय होनो होननानै आं गासिबो लिरजोबनो हायाखै ओमफ्रायो फनबोथ' आंनाव दस्रा फन गैया जे आं नोंनि कमेन्ट्सखौ नायनानै गासिबो मोनसे मोनसे रिप्लाय होनो बेखायनो सिगांग्रो निमाहा बिबाय सोरनिबा कमेन्ट्सफोरखौ जुदि रिप्लाय होनो हायाखैबा आंखौ गाज्रि दामोन नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय आङो ओमफ्राय दायो कमेन्ट्सफोरखौथ' आङो गोसोआवबो दङ नोंसिनि जेबायदि सोंथि नोंथांमोननि बेखौ ओमफ्राय दायो आङो फार्स्टआव लादों माने जे सायावफोर दङमोन बेखौनो आं रिप्लाय होनसै बयनिबो नोंथांमोननि सोंथियाथ' बेनोखाना बयनाबो गासिबो जे आब' नोंस्रा न'खराव साबैसे दङ आरो न'आव बाबा गैया नामा नोंस्रा ओमफ्रायो आब'आ मायाव मावो आब'मोना न'आव सोर सोर दङ गासिबो बेबायदि सोंथिखा नालाय गासिबो एखे बेखायनो आं सानो आरो गाज्रि दामोन बयबो आङो बे जेरै आं दा बुंदों बेबायदिनो रिप्लायखौ होनसै फार्स्टआव आङो मोनदों गीता बसुमतारी आब' नोंस्रा न'आव सोर सोर दं अन्नानै नों कमेन्टखौ रिप्लाय होगोन ना नायनानै नेनानै थाबाय आब' बेबायदि बुंदों नालायथो जोंहा न'आव आगै आं बयनिखौबो लाइनै होनलांसै दे सेमुल बसुमतारी आब' नोंहा बिफा दंना गैया अन्ना रिप्लाय होदे आब' नेनानै थाबाय आगै सेमुल बसुमतारीया बिदि हरदोंमोन ओमफ्राय सोरां दैमारिया लिरदों नों बबेनि आं मिथिनो लुबैदों होननानै बुंदों बेहा ओमफ्राय नेक्स्टआव दङ लक्ष्मी दैमारि मा एसे गोथाव जायो आब' नोङो होननानै बुंदों लक्ष्मी दैमारिया ओमफ्रायो नेक्स्टआव दङ इउजार WX आब' नों बहानि आरो नोंस्रा न'खराव सोर सोर दङ बियो लिरदों इउजार WX आ ओमफ्राय नेक्स्टआव दङ आंखौनो सिनायासाङा लिरदों मा जायगानि नों मा खामानि मावहैयो नों नानि होननानै लिरदों बेहा ओमफ्राय नेक्स्टआव दङ सासेया मिजिं दैमारि नाइस भिडिअ आब' ओमफ्राय दायोथ' कमेन्ट्सखौ बयनिखौबो मिथिखायो नालायथो आङो जाफोर ओरैनो बेखौ बुंबाय ओमफ्राय दायो कमेन्ट्सनि रिप्लायखौ सना नार्जारिया होसिगोन जोंहा न'आव खालि सानैल' मानसि आइजों आंजों ओमफ्राय जोंहा न'आव बाबा गैला ओमफ्रायो आङो क'क्राझारनि ओमफ्रायो नेक्स्टआव मा कुइसन मोनलाय ओमफ्राय आं क'क्राझारनि ओमफ्राय नेक्स्टआव मा मोनलाय कमेन्ट्सआ आब' नोंनि जानायखौ एकदमबारे गोथाव नुयो जानो लुगैयो बेबायदि होननानै बुंदोंमोन ना ओमफ्रायो आंनि जानायखौ जेब्ला इडिट खालामो होमबा आं बिराद लुगैफिनो नोंथांमोनाबो लुगैखायो आंनि जानायखौ ओमफ्रायो नेक्स्टआव दङ नोंस्रा न'आव बेखौथ' खिथाखांबाय जोंहा न'आव खालि आइजों आंजोंल' ओमफ्राय जोंहा बाबा गैला एकदमबारे सानैल' आरो जोंहा रावबो उन सिगां गैला आब' दङमोन सासे बेहा हाबा जाबाय मालाबा फैयो बे आं गथ' खोन्थाग्राया बाबुआ बियो आंनि आब'नि फिसाला मालाबा स्कुल बन्द'बा फैयो आरो न'आव ओमफ्रायो आङो मायाव मावो होनबा बियो आङो दा मायाव मावो होननानै नोंथांमोना सोंबाय थायोना आङो मायाव मावो होननानै नोंथांमोना सोंबाय थायोना आङो बड'लेण्ड रादाबाव मावो नोंथांमोना नङाब्ला आंखौ बुंलायगोन आब' सनाया दुगि जेबो खोन्थाया होननानै खायफाया मिन्थिखायो नायनानै बा खायफाया रादाबफोरखौ नुनानै बा खायफाया मिन्थियो नाथाय गासिबो जे मिन्थिजोबाना बेखायनो खिन्थानांगौआबो आंनि थाखाय गोनां बेखायनो आं खोन्थाबाय आङो बड'लेण्ड रादाबाव मावो
ओमफ्राय जोंहा न'खरावथ' सानैल' ओमफ्राय सोलिनोबो जोंहा एसे खस्थ' बेखायनो आंहा माबा मोनसे मावनांगौआ एकदमबारे गोनां आरो न'आव बेखायनो आङो फिसा बेखौनो मावथ'नानै दङ ओमफ्राय दाखालिनि जे दुखु आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन बेवहाय नोंथांमोना माखासे गोबाङानो कमेन्ट्सफोर हरदों आं गोजोननाय मोनदों बेबायदि गोजोननाय मोनदों नोंथांमोनजों बिदि शेयार खालामनानै आंबो गोसोखौ हालखा मोनदों दाथ' नोंसोरनो आंनि फेमिलि नालायथो गासिबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं जेरै बेबायदि नोंथांमोनजोंबो फैगोन बेबायदि जे नोंथांमोनजोंबो फैगोन जेरैबायदि आंनि आखल आखु बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय जेबो लाखोमानाय बा जाफ्लानाय बेबायदि मोनसेबो नुनो मोननाय नङा आंनि भिडिअआव जेरै आं एरैनो आं नोंथांमोनजों फैयो जेब्लायबो आं जेरै भिडिअआव रायलायो जेरै आंनि आखल जेरै आंनि बेबहार नोंथांमोना बेबायदिनो नुलांबाय थागोन बेवहाय जेबो सोलायनाय गैया बा लाखुमानाय गैया मानसिया बेबायदि ओमफ्रायो भिडिअ सिडिअ खालामबाबो बेबायदि खालामो बेबायदि आं मोनसेबो खालामा नोंथांमोनानो दा आंनि मोनसे फेमिलि आंहा नोंसोरजोंनो मोनसे बिराद गिदिर सिमां दङ बेखायनो आं सानो आरोना आंनि भिडिअखौ जेयाखि जाया मानो नोंथांमोना बेबायदिनो अनसायलांबाय थागोन आंखौ बिदिनो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आङो फैबाय थानाय समावबो आसा खालामबाय ओमफ्राय होमबा दिनैनि भिडिअआ आं सानो आरो दाथ' गासिबो कुइसनफोरा बयनाबो बेनोमोन नालायथो नोंथांमोना न'आव सोर दं बाबा गैगोना गैया आब'आ मा खालामो आब'आ बबेनि बांसिनानो ओमफ्राय दाथ' आङो रिप्लाय होनायखौ जाबाय बायदि मोनबाय ओमफ्राय दाखालिनि दुखुआ बेनो न'खरनि प्रब्लेम्सफोर दङ माखासे आरोबाव उनाव नोंथांमोनजों शेयार खालामलायगोन होमबालाय दिनैनि भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै नामा दोनथ'आबाबो दिनै आङो जेबो दिनैनि भिडिअआ होमबालाय आंना माने जेबायदि सोंथिया बेवहायनो जोबथ'बाय ओमफ्रायो आङो दा माबा मोनसे जाग्रा बुस्थु जानोसै दिनै दिनै जेबो ओंखाम लाबोनो हायाखै आङो माने ओंखामा मानि थाखाय लाबोनो हायाखै होनबा फुङाव सिखारदोंमोनबाबो कारेन्ट गैयामोन ओमफ्राय दैया जोंहा कारेन्ट गैयाबाथाय मेचिन गैयाबाथाय बे दैखरनि दैया एसे लेथ्रा गयोना ओमफ्राय दिनै बोथोराबो एसे खुवाहां जादों बेखायनो बिमायाथ' संगौमोन आं खिथाबा आङो बिमानो मोनायाव खिथाखायाखैमोन आंहा मर्निंनि डिउटि दङ होननानै बेखायनो कारेन्टबो गैखाया नालाय खस्थ' खल नारनानै बोरै संहोबाय थानो गोजांनायाव बायोना बेबो बेखायनो संहोआसै आङो बिमाखौ माने खिन्थायासै डिउटिया जे मर्निंआव दङ होननानै ओमफ्रायो आं मेलानिफ्राय बुजिया बायनानै लांनाय दंमोन बेखौनो जानोसै दिनै 2टासिमखौलाय थानो हागोन जेबो नङा थांबानोथ' मोनजाहैखागोन ना न'आव बेखायनो दिनै बे बुजियाखौनो जानानै थासै नार्जारिया दसे समल'सो ओमफ्रायो दै लोंसै आङो अफिसाव माने डिउटियाव आरोना बुस्थु लाबोबाथाय ओंखाम जा जेखि बुस्थुआनो जाग्रा बुस्थु ओंखामबाबो बानलु बाथोनबाबो माला मोनजागोन सानबाय थायो आं दा जासुलि जाबाय आङो जाया एलानि आं मेलायाव खालि बे बुजियाखौल' लुगैयो आं एखौबो लुगैया
र दाहाय एसे जानोसै